जितु उदालगुरि अडिटोरियम हलाव जोंहा प्रग्राम जादोंमोन जितु जोंहा नरेन्द्र मदि बिथाङा जितु मेरामाति मेरि देश जोंनि हा आंनि हादोर बेयाव जोंहा जितु प्रग्राम लादोंमोन जोङो बिनि मथेनो जोङो दायो नैबे गेरुवा गामिनि जितु गिर्जा लांगोनायाव जोङो बे प्रग्रामखौ जोङो दिनै 25 बे दिनाव जोङो दायो बे प्रग्रामखौ जोङो लादों जोङो गामिनि गासै आइजोफोरखौ लानानै जोङो गाव गावनि न'खरनिफ्राय जोङो एसे मुथासे हाखौ जोङो लानानै जोङो नैबेयाव फैनानै जितु जोंनि नरेन्द्र मदि बिथाङा जि अभियानखौ जोंनि गेजेराव लाबोबाय जोङो बेजों जोङो हेल्प खालामफानो हहाय खालामफानो जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाबाय आरो जोङो मोजाङैनो बे खामानिखौ जोङो आखायावबो लाबाय आरो जोंजों लोगोसे मानगोनां अद'ला VCDC नो प्रेसिडेन्ट बिथाङा जोंजों हेल्प खालामफादों जोंजों लोगोसे दोङो बिथाङाबो जोंखौ बहुद बेबायदि प्रग्रामनि थाखाय जितु मेरा देश मेरामाति बिनि थाखाय बिथाङा जोंजों हेल्प खालामफाबाय बिनि थाखाय आं बिथांखौबो धन्यबाद होदों आरो गासै रायजो राजानि जितु जोंजों लोगोसे बे हाबाफारियाव जोंजों हेफाजाब होदों आरो जोंहा जितु जोंनि बिर जवान जोंनि भारत हादरनिनो जायफोरा गोबां डिफेन्सफोराव बाहागोआव दोङो खामानि मावदों बिथांमोना गावनि देशनि थाखाय गावनि बलिदान गावनि थैखौ होनानै जोंखौ रैखा खालामदों बिनिखायनो जोंनि कर्तब्य जोंनि मावनो गोनां खामानि बियो जोङो जाहाथे बिसोरमोनखौ श्रद्धान्जलि होनायजों लोगोसे जोङो बे हाखौ बिथांमोननो जोङो हरनो थाखाय जोङो नैबे खल'आव जोङो बे हाखौ जोङो थियारि खालामबाय जोङो बेखौ VCDC निफ्राय जोङो उदालगुरि ब्लकआव हरगोन उदालगुरि ब्लकआ गुवाहाटियाव हरगोन आरो बेखौ जोङो दिल्लीयाव फाथायहरगोन आरो जोङो मोजाङैनो बेखौ मान हनमानहै जोङो जितु जोंनि बिर जोहोलाव बिसोरखौ मान हनमान होनायजों लोगोसे जोङो नैबे हा जितु कलस जोङो बेखौ दिनैनि प्रग्रामखौ लानानै जोङो बेखौ जोङो बिथां जोंनि अदलानिनो प्रेसिडेन्ट जोङो बे हाखौ जोङो बिनोनो गथाय लोगोसे जोंनि अदला अदला VCDC नि जिबिका CRP मेडाम बिथां आरो लोगोसे जोंनि बे भिलेज इउनिट बा गामिनि मेम्बार मेडाम बिथां लोगोसे जोंनिनो बे रायजोनिनो आफादगिरि मानगोनां बिथां लोगोसे जोंनि गण्यमान्य आइजोफोर आरो जोंनि लोगोफोर आरो लोगोसे दिनैनि बे मिडिया फंबाय बिथां सारखौबो हामबाय होनदों दिनै जे मोजां बे मोनसे खामानि लादों फारिलाइ लादों आङो बेखौ गामिनि जानानै बा गामि आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर एबा हामग्लायनाय बावहरदों जोबोद मोजां आरो खुसि मोनदों जिहेतु फारिलाइ जोङो बा जोंनि गेदेमाफ्रा लादों बे जोबोद बाख्नायथाव खारन जोङो बेबायदि हाफोरखौ मुंख्लंफोरनि लागै बावनो मोननाया जोंनि खाफाल गोनां होननानै आं सानो जोंनि हारिनि थाखाय दावहा नांनानै जायफ्रा बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय लोगोसे हादरनि थाखाय गावखौ बावसोमनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि लागै दिल्लीयाव बेबायदि मोनसे शहीद भबन अदेबानि मुंख्लं खाम्फा बेखौ गायसननो थाखाय जिथु हाबाफारि लादों बे जोबोद बाख्नायथाव आरो जोङो रायजोथिंनिफ्राय बेखौ सापर्ट होदों हामबाय होनदों बे गासैबो मावनाय खामानिफ्रा जाहाथे गासैनिबो नोजोराव बाख्नायजानाय जाथों आरो हामबाय होजानाय जाथों आं गोलाव बुंनो नाजायाखै जायफ्रा हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बेखौ आङो आंनिथिंनिफ्राय बा बर' हारिनि जानानै बे हाजोंनो बिथांमोना गोजोन आरो सान्थिखौ मोनथों आङो गामिनि जानानै रायजोनि जानानै बेखौ हामलायथि हरदों जोंनि गामि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिटिआर ओनसोलनिनो दरसे फिसा गामि दा बे गामिया जादों जोंनि दाउदै गामि बेखिनिखौनो बुंनानै आङो थुंगेबाय गोजोन्थों जय बर' हारि।
थाखाय जितु जोंनि गेरुवा बाप्टिस्ट मण्डलिनि गेरुवा गुदि फरायसालि लांगोनानिफ्राय जितु जागायजेनलांनाय नैबे खामानिखौ जितु खलहनि हा गावबागाव न'खरनिफ्राय हा बोखांनाय बे न'खरनिफ्राय हा बोखांनायखौ दिनै जों जागायजेनबाय। बिनिखायनो जोंनि जितु अद'ला VCDC निफ्राय जायफ्रा लिड खालामदों जितु CRP NRM बिथांमोनाबो जोंनि बे जायगायाव फैनानै बेबायदि खामानिखौ सरकारनि फारसे जितु बिथोन दोङो बे बिथोनखौ जिबायसा मानिनानै खामानिखौ मावलांनायनि थाखाय आंबो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। आरो लोगोसे जोंनि बे गेरुवा गामिनि जितु आइजोफोर जि सेल्फ हेल्प ग्रुपफोर गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ आं खबर होदोंमोन, सफैनो हायासै। जायफोरा बेयाव सफैनो हानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोर नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावदों। बिनिखायनो दिनैनि जितु हा बोखांनाय जि बिर सुहिदफोरनि जितु बिथांमोननि थाखाय जि हा दिल्लीसिम दैथायहरनाय जागोन, जे गिबियावनो गोजौ लेभेलनिफ्राय अर्डार दिल्लीसिम हा दैथायहरनाय बे फैबाय। बे फैनायाव गाहाय लेभेलाव जिबायसा अर्डार फैदों, जिबायसा खामानिफोर फैदों, बे खामानि फैनायफोरखौ जोङो गासैखौबो सरकारनि जि नेमखान्थि दङ बे नेमखान्थिखौ आङो मानिलांनो थाखाय बयखौबो खावलायबाय। जोंहा जि जोंनि देशनि थाखाय जि बिर जोहोलावफोर बे सुहिदफोर दङ, बिथांमोननि थाखाय जि बे हाखौ दिल्लीयाव जि जारिमिननि थाखाय जि लांगोन, बे लांनो थाखाय बयबो